मिनिनानै मोदै गजोब्बाय लोगोफोर आं गुवाहाटियाव दंफैयो माने फिसाजोनो माइरं माबा माबि जिनिस होनो फैदों बेनिफ्राय फिसाजोआ प्रग्राम दंनो कलेजाव बेनिखायनो आब'नि फिसाजोआबो गुवाहाटियावनो थाखायो नालाय बेनाव जोङो आब' आं ओमफ्राय आंनि फिसाला ज' दंफैथ'यो नै हनै नाहर न' बिगोमाया मा खालामदों माइरङा दोनबाय ओमफ्राय मोनदोंना मोनाखै ओंख्रिया उखैथारबाय ओइ फोमोनदों माबार ओंख्रिया उखैथारबाय बिनिफ्राय आब' गिदिरा माबायदि उन्दुलांदों आं देखायनो लोगोफोर नै लोगोफोर आब' गिदिरा सफायावनो उन्दुलांबाय मबाइल नायनानै मबाइल खोनासं उन्दुलांबाय नै माने ओंखाम बिराद उखैनायखाय जों बेनो होग्रोबाय ओमफ्राय देहायाबो बारा थिग नङा नालाय बेना एसे एसेयावनो मेङो जानानै आराम सफायाव उन्दुलांबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै जोङो मोनसे एपार्टमेन्टआव थायो सरि बिसोरो जोंनि आब'नि फिसाजो मोनहा मोनसे माबायाव थायो एपार्टमेन्टआव बेनिफ्राय नै है र' मोनाखै दाबो मोनबाय दे होनसै होनबालाय जानो बाबाया पर'था जानायखाय उखैयाखै बे बाबाया बेनिफ्राय बिसिनि करिडरनिफ्राय बेबायदि बेयो गुवाहाटि सिटि ओमफ्राय बै बिल्डिङानो सुजुमोन थाग्राया बैनो बै बिल्डिङा लोगोफोर नाहर बेवहाय आब'नि फिसाजो उन्दैया बे फ्लेटआवनो थायो ओमफ्राय बिदिनो बिब' बिनानाव सानैजों खाथि थानाय जायो आरो बिसोरो दा आं बेहाय बेनिफ्राय दाहाय फिसाजोआ लेंहरोबा लांफैयोबा मोनाब्लियाव 8थासोआवबाबो थांनोसै बेनिफ्राय आरो फिसाजोआ प्रग्रामाव मोनाद्रायोबा आं बावनो थालांसिगोन दिनै नै नै गाहायावबो मालाय थालिर बिफां गायनानै लालायलायथारदों मालाय जानो आन्था एसेबाबो गय नारिखल बेनिफ्राय थालिर नोरसिं बिफां गासिबो एसे गायनानै लाजोबो मालाय टाउननि मानसिफ्रा लोगोफोर नै लोगोफोर जों दा ओंखाम जानोसै दा आङो फिसाजोआ खैथायाव लांफैयो आंखौ ओमफ्राय 8थासोआवसो माबागोन होनदों बियो सफैगोन होनदों गावनि रुमाव बेनिफ्राय बांद्राय हर जाबाथाय जों बावनो थालांनोसै बेनिफ्राय जों दा ओंखाम जानोसै लोगोफोर नै दिनै सिम्पोल उखैनायखाय जोङो बारा माबायाखिसै ना लाबोफादोंमोन आब' गिदिरा फुख्रिनि नाया थैजोब्बायनो ना बेनिफ्राय नाजों सिब्रु माबा माबि मैगं लाबोजोबखानाय बेजोंनो सिम्पोल जानोसै दा मोनायाव मोजां जासिगोन फैद' दे लाबोदो दै लाबो माबार जानोसै उखैबाय आयु थिनथा जानोसैहाय बाबा फैद' ओंखाम खुरबाय माबा गासिबो होजोब्बाय नाखौ खनसेनो दोनबावदों नाया गिदिरथारमोनदां ना दाहायनानै लागोनलै दोनदो गेजेरावनो लोगोफोर जों जानोसै ओंखामखौ स्टार्ट होनोसै नै आइ बाबा लोगोफोर ओंखाम जाखांबाय दसे उन्दुनोसै जिरायनोसै ओमफ्राय हायावनो बबाय जोङो थान्दानो गुवाहाटियावथ' बिराद गरम जाखायो नै बिसनाया जोंनिया माबायदि बदों नायनोबा लोगोफोर बिसना बबाय हायावनो दसे उन्दुनोसै फाथि बनानै जि थान्दा कारेन्टबो थांदों दायो लोगोफोर बेलासिनि 4 बाजिबाय दा जों जोंनि रुमाव थांनोसै बेनिफ्राय अखा थाइफ्रिदोंमोन नै बिरादनो ओमफ्राय
थान्दा बोथोरा बिराद थान्दा मोजां जादों बहाबा बेरायहैनो नागिरदोंमोन बिजामादैया खिन्थु आं थांला होनबाय मानोना आं अखा सिजानो हाया नाहर लोगोफोर माबायदि बोथोरा माबा जादों थान्दा जादों नै नै दोमैलु जादों अखा थाइफ्रिदों एकदम दिनै नोंथांनि सोलाय नों बाहेरायावबो खालामहैनो हायोना मास्टारखौ लोगोफोर जों दा काहिलिपारानिफ्राय हाजो राजगर फारसे आवगायलांगासिनो दं जों भाङागर जिएमसि जानानै राजगराव थांसिगोन मानोना आंना फिसाजोआ राजगराव थायो बेनिफ्राय हाजोजों थाङोब्ला जामा एसे खम जायो बेनिखायनो जों हाजोजों थांगासिनो दं